खुलुमबाय गिबियावनो साजिदा क्रिएटिभिटी इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जालायबाय। नैबे लामाखौ नाय आरो बे लामाखौ दिन्थिनायनि गुबै जाहोना जाहैबाय बे लामाया मोनसे गामि सिंनि लामा, नाथाय गामि सिंनि लामाब्लाबो बे लामाया गोबां इम्परटेन्ट। मानोना बे लामाजोंनो गुदि फरायसालियाव थांनाय फरायसुला फरायसुलिफोर बांसिन फरायसुला फरायसुलिफ्रानो नैबे लामाजों थांलाय फैलाय खालामो। नैबे लामानि बै ससे थांब्लानो बैयावनो बै गाहायावनो दङ गुदि फरायसालि। आरो बे लामाया दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा 1 नं पर्बतजरा बियाबनि सिङावनो थानाय मोनसे गामिनि दोंसे लामा, जाय लामाया गामि सिंनि लामा। बे लामाजों गोबांथार फरायसुला फरायसुलिफ्रा गुदि फरायसालिनि फरायसुला फरायसुलि आरो गुबुन गुबुन फरायसुला फरायसुलिफ्रा बे लामाजों थांलाय फैलाय खालामो। बेनि अनगायैबो बे गामिनि रायजो राजाफ्रा बे लामाजों थांलाय फैलाय खालामो। नाथाय बुंनाय बायदि जायो बे लामाया दिनैसिम रावबो राजखान्थिगिरि बा रावबो दैदेनगिरिफोरनि मेगनाव दासिम गोलैयाखै जानांगौ। मानोना बे लामाया थांनाय 22 बोसोरनिफ्रायनो जोंनि ओनसोलाव जोंनि दैदेनगिरिफ्रानो जोंनि हारिनि सुबुंफ्रानो सरकारखौ सामलायबोदोंब्लाबो नाथाय बे लामाया बेबायदियावनो दङ। रायजो राजाफ्रा बेखौ बोसोरे बोसोरे मेसें बोथोराव सुद्रायनानै लायो, मेसें बोथोराव हा खोनानै लायो। नाथाय दैज्लां फैयोब्ला आरो बियो बेबायदिनो गिसिखालांफिनो। दिनैसिम बे लामाया 22 बोसोर जालांबाय। आं 22 बोसोर बेनि सिगांबो जानो हागौ। आं 22 बोसोरखौ बेनिखायनो बुंदों 22 बोसोरनिफ्रायनो जोंनि ओनसोलाव जोंनि सरकारानो सामलायबोगासिनो दङ। थांनाय बिपिएफ राजखान्थि दोलो हाग्रामा महिलारि बिथां दैदेननायबो दङमोन 17 बोसोराव। आरो बेनिखायनो 22 बोसोर होनदों आं। 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया खुंदों आरो बेनि उनाव दायो बिटिआर सरकार बा प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकार दायो खुंगासिनो दङ। बिथाङाबो 5 बोसोर जाबायानो, कमप्लिट जाबाय। नै सेप्तेम्बरावनो इलेक्सन जाफिनसिगोन। गासै साननो थाङोब्ला 22 बोसोर जाबाय। बेनिखायनो 22 बोसोर होननानै बुंनाय जादों। आरो 22 बोसोरहालागै बे लामाया जोंनि सरकार थासेयावबो, जोंनि मानसिफोरनि दैदेनगिरि थासेयावबो दासिमबो बेनो बे दङ। आरो बेनिखायनो माब्लाबा सानो जे गामि सिंनि लामाखाय बियो नायसनजायाखै नामा? रावबो दैदेनगिरि, रावबो राजखान्थि, रावबो बेबायदि दैदेनगिरिफोरनि मेगनाव बियो गोलैयाखै नामा? साननो गोनां। दिनैसिम 22 बोसोराव बे लामायाव अन्थाइ थरसे, मोनसे रिपेयारिं, मोनसे माबा जेबो बेबायदि फैयाखै। गोबाङा बे लामाजों थांलाय फैलाय खालामबाय जानो हागौ, लिडारफ्राबो नुखाबाय जानो हागौ, दैदेनगिरिफ्राबो नुखाबाय जानो हागौ। नाथायब्ला बेखौ माबा बेबस्था लानांसिगोन, माबानांसिगोन होननानै हयथ'बा सानाखैबो जानो हागौ। आरो बेबायदिनि थाखायनो सानाखै जानो हागौ मानोना बियो गामि सिंनि मोनसे लामा। बेबायदि लामाया गोबांथार जायगायाव दङ। नंगौ, गोबांथार जायगायाव दासिमबो बेबायदि लामाया दङ। नाथायबा बेफोर लामाफ्रा दासिमबो सरकारनि मेगनाव गोलैयाखै आरो बेफोरखौ खालामनायानो मोनफा मोनफा सरकारनि दायथ'। आरो बेफोरबायदिखौ मावफुंनानै होनांगौनि थाखायनो जोङो साफा साफा दैदेनगिरिफोरखौ बा जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनांगौनि थाखायनो जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो सायख'दों। थांनाय 17 बोसोराव गुबुन गुबुन MCLA जालांबाय बे पर्बतजरा 1 नं पर्बतजरा बियाबाव। बुंनो थाङोब्ला बिपिएफ सरकार थानाय समावबो दायो मुनमुन ब्रह्म बिथाङा MCLA महरै जानानै दङ आथिखालावबो। नाथाय बिनि सिगांबो जेब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआ सरकाराव दंमोन, बिटिसि सरकाराव, अब्लाबो मुनमुन ब्रह्म बिथाङानो पर्बतजरा बियामनि MCLA खामोन। आरो दासिमबो बिथाङा सरकाराव गैयाब्लाबो पर्बतजरा बियामनि MCLA। नाथायबा बिथांमोननि मेगनाव बे नायसनजायाखै जानो हागौ। बेनि अनगायैबो दा बिटिआर सरकार दङ। बिटिआर सरकारनिबो गोबांथार दैदेनगिरिफोर थानो हागौ। अब्लाबो बिथांमोनहाबो बिटिआर सरकार थासेयावबो बे लामाखौ हयथ'बा नायसनाखै, नुसनाखै, बा बिथांमोननि मेगनाव गोग्लैयाखै जानो हागौ। बा गोग्लैदोंब्लाबो बियो गामि सिंनि मोनसे लामासो, बारा इम्परटेन्ट नङा मा नङा साननानै बेबायदिनो इगनर खालामलांदोंबो जानो हागौ, बा माबा मोनसे जाहोननि थाखाय बेबायदि दिनैसिम स्टेप लायाखै जानो हागौ।
जियानो जा बेबायदि ओनसोलफोराव गामि सिङाव गोबांथार इम्परटेन्ट लामाफोर दं जाय लामाफोरखौ दासिमबो खालामनायनि जेबो हयतोबा स्टेप लाथ'वाखै स्टेप लानाय जायाखै बुंनो थाङोब्ला थांनाय 22 बोसोरहालागै दासिमबो बेबायदि गामि सिङाव गोबांथार गोग्लैसोनाय लामाफोर दङ बेनि अनगायैबो गोबांथार इम्परटेन्ट लामाफोर दङ बेफोर लामाफोरखौ दासिमबो हयतोबा सुस्रांनाय जायाखै बा नायसननाय जायाखै जियानो जा फैबाय थानाय समाव बेफोरबायदि जेंना जेंसिफोरखौ लानानै दिनैनिफ्राय जागायनानै बेबायदिनो बबे गामि सिङाव माबायदि जेंना जेंसिफोर दङ बेफोरखौ भिडिअनि गेजेरजों समाजारि बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो थाखाय आवगायगोन जियानो जा बेनिफ्राय जागायनानै नोंथांमोननि सिगाङाव बेबायदि मा दासिमबो बबेयाव बेसेबां थांनाय 22 बोसोराव जोंनि मानसियानो जोंनि हारिनि मानसिफ्रानो जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिफ्रानो सरकाराव थानानैबो थांनाय 22 बोसोराव मानो बेबायदिखौ मावफुंनो हायाखै बेफोरखौ लासै लासैनो नोंथांमोननि सिगाङाव मोनसेनि उनाव मोनसे बेबायदि लामाफोरखौ बेबायदि गामियारि जेंनाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो राहा लानाय जागोन स' बेनो गिबि एग्जाम्पल स' गोजोन्थों।